रानहाबनाय जिबौ गोरान बायदि बिथांमोना अबस्थायाव जानानै फैबाय। जिबौ गोरान जानानै मैदेरखौ मन'नायनि सिमां नुनाया माने साननो गोनां मोनसे बाथ्रा। हाग्रामाया सोर, बे जारिमिन जानो थांगासिनो दङ। मेक्सिमाम बिपिएफनि लिडारफ्रा हाग्रामानि बिपिएफ दोलोखौ नागारजोबनो थांगासिनो दङ। दा खोनाबाय दा रायजोफोर, नङा होमब्ला? बाथ्राखौथ' बिथांमोना बिराद मोजां मोजां बुङोब्रा, नङा होमबा? खिन्थु खामानियावल' गैया आरो ओमफ्राय मावनो हाया, नंगौना नङा रायजोफोर? बिराद सिन्था खालामनांगोन बै इउपिपिएल दोलोनि माने बिराद गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल माने मेलेमजिबि बिथांमोनखौ आरो माने बाथ्रायावल' बिराद गिदिर गिदिर, नङा होमबा? माने मोनसेबो खामानिखौ बिथांमोनहा मावनो हाया। बाथ्राजों मावजोबो, खिन्थु आखाइजों माने प्रेक्टिकेलि बिथांमोना मावनो हाया, नङा होमबा? दा रायजो राजाफ्रा मिथिबाय, बुजिबाय, सोलोंबाय, नङा होमब्ला? बिथांमोननि बुंनायाव रायजो राजाफ्रा मा फिननाय होगोन बेखौबो गोसोआव दङ रायजो राजाफ्रा, नङा होमब्ला? दा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा बुंदों मासे जिबौ गोरान जानानै मैदेरखौ मन'नाय, बिराद गिदिर सिमां बुंदों आरो दा बैफोर बाथ्रा, नङा होमबा? बैफोर बाथ्राखौ दिनै बिथाङा ससियेल मिडियायाव बुंनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनो बिथाङा फोरमायबाय इउपिपिएलनि गुबै आखु आरो गुबै साननायफोरखौ आरो दिनै, नङा होमबा रायजोफोर? दा हाग्रामा महिलारि सारा जेब्लानाखि सरखाराव फैजेनदोंमोन, बै समनिफ्रायनो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथाङा मोनसेबो माने नंखाय बाथ्रा बुंनानै इलेकसन मागियाखैमोन रायजो राजाफोर, नंगौना नङा? बिथाङा इलेकसन जायैनि सिगां ओरैबायदि रायजो राजाफोरनो ओरैबायदि मावगोन, ओरैबायदि मावगोन, बेफोरबायदि गोबां बाथ्रा मावनो हायै बाथ्राफोरखौ बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव फैनानै माब्लाबाबो बुंफेराखैमोन रायजोफोर, नङा होमबा? दा बुंदों नामा रायजोफोर? बुङाखै। हाग्रामा महिलारि सारा जे खामानिखौ मावनो हागोन बै खामानिखौसो बिथाङा रादाय होबोदों आरो दिनैसिम बिथाङा 15 बोसोराव मावनानै रायजो राजाफोरनो देखायबोदों, नङा होमब्ला? जिबौ गोराना मैदेरखौ मन'नायनि सिमां सोर होआमोन बे सिमांखौ? बे सिमांखौथ' इउपिपिएलानो होआखैमोन होनबा, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव माने गावसोरनो माने गावसोरनि बरनामखौ माने बुरखांनानै लायो आरो बिराद लासिं सिं बे दोलोनि दैदेनगिरिफ्रा, इन्टेलेक्सुयेल लिडारफोरा आरो दा बिराद जाथारै बाथारै बिराद गिदिर गिदिर सिमां होलाबायबाय बिसोरो। जिबौ गोराना मैदेरखौ मन'नायनि सिमां, नङा होमब्ला? बिराद गिदिर गिदिर माने रादाय होबाय बै समाव जेब्लानाखि इलेकसन जानो नागिरदोंमोन, नङा होमब्ला? न'खर न'खर साख्रि, सुइजारलेण्ड बानायनायनि आरो गोबां माने रादाय दंमोन। बिसिनि रादायफ्रा माने बुंनानै फोजोबनो हाया आरो माने जेव जेव। दा बेफोरबायदिनो लासिं सिं बे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो इन्टेलेक्सुयेल बिथांमोननि जेनाखि भासन माने मा होनजायो, साफ्रोमनिखौबो माने अनला खारियाव आगान थायैसो होनजायो आरो बिराद लासिं सिं रायजोफोर। दा बिथांमोना थेवबाबो लाजिनो रोङा आरो ओरैबायदि जगन्य आरो माने बुंनानै फोजोबनो हाया। दा रायजो राजाफ्रा नुबाय बिथांमोननि सुइजारलेण्डखौ आरो न'खरे न'खर साख्रि मोनबाय। दा रायजोफोर मोनाखैबा कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय प्रमद बर' बिथांनो एप्लाइ खालामबानो जाबाय, न'खर न'खर साख्रि मोनगोन। दा बेफोरबायदिनो बिराद जानला मोनला माने रादाय होयो बिथांमोना। दा बिराद लासिं सिं। दा जेनेबा आमेरिकाफोर बायदि, नङा होमबा, इउएसए बैफोरबायदि देशावनो न'खर न'खर साख्रि होनो हायाखै आरो नैबे जोंनि नंखाय बिटिसियालाय मा न'खर न'खर साख्रि होनांगौ जाखो? दा बेफोरखौनो बुंबा बिथांमोना लाजियो आरो बिथांमोना जुदि लाजिनो रोंनायमोनब्ला माने लाजिनानै बेफोरबायदि बाथ्रा बुङा जासिगौ रायजोफोर, नङा होमबा? आरो हिस्ट'रिनि बाथ्रा, नङा होमब्ला? हाग्रामा महिलारि सारनि हिस्ट'रिखौथ' मा होननो, बुंनानै फोजोबनो हाया, लाइफ टाइम, नङा होमब्ला? जों थैगोन, गोदान उजिगोन, अब्लाबो बिथांनि हिस्ट'रिया थालांगोन। जिहेथु बिथाङा बिटिसि सोरजिनाय सासे बिफा, नङा होमब्ला रायजो राजाफोर? आरो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना हिस्ट्रि दं, एनडिएफबि बिथांमोनाबो हिस्ट्रि दं, नङा होमब्ला? आरो गोबाङानो गोबां हिस्ट्रि दं गाव गावनि हिसाबै, नङा होमबा? नाथाय इउपिपिएल दोलोनि हिस्ट'रिया मा जागोन आरो बिथांमोननि हिस्ट'रिया लिरजागोन ना लिरजाया बेखौसो सिन्था खालामनांगोन। दिनै रन्जित बसुमतारि सार नोंथांमोन बायदिना मा हिस्ट्रि थालांगोन, नङा होमब्ला? आरो प्रमद बर' बिथांनि हिस्ट्रि, बिथांनि हिस्ट्रियाबो मा जागोन आरो बिथांनि हिस्ट्रिया लिरजागोन ना लिरजाया, नङा होमब्ला? आरो गोबां माने दैदेनगिरिफोरनि हिस्ट्रि, दा बिथांमोननि हिस्ट्रिया लिरजागोन ना लिरजाया बेखौसो सिन्था खालामनांगोन। दा जिखुनु गाइस, गोबां बाथ्रा सावरायलायबाय दिनैबो। दा बिथांमोना होनो माने माखासे समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ। माने जोबलांनो थांगासिनो दं आरो गोबां दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुनाव खारलांजोबसिगोन, माने अनेक बाथ्रा बुङो आरो बिथांमोना, नङा होमब्ला? खिन्थु दिनै बिथांमोना सिन्था खालामनांगोन सोरनि दैदेनगिरिया बबे जायगायाव थांगासिनो दं आरो सोरनि दोलोआ गोमालांगासिनो दं, बेखौ नोजोर होनाया बिराद मोजां आरो, नङा होमबा? दिनै, नङा होमबा, दिनै आं साइडआव भिडिअ होबाय थादों, नङा होमब्ला? दिनै बेसेबां लैहोर लैहोर जयेन जाबाय थादों। सोरांबानो सोरांबानो दिनै बिपिएफ हान्जा होननानै गोबां रायजो राजाफ्रा होसोबोदों, माने जोंनि बिटिसिखौ सिन्था खालामनानै, नङा होमब्ला? नाथाय दिनै बिथांमोना जेसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो, बिथांमोना खोथाल' बुंनानै मा जानो, खामानिखौ मावनो हायाबा, नङा होमब्ला? दिनै बिथांमोना सिन्था खालामाखै, बाथ्राखौल' बिराद गिदिर गिदिर बुंदों। बिथांमोना रायजो राजानो मा मावदों बेखौबो सिन्था खालामाखै, खालामदोंसै। बिथांमोना गावसिनि मावनायखौ जुदि सिन्था खालामनो रोंदोंमोनब्ला ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि लासिं सिं खोथाफोरखौ माब्लाबाबो बुङा जासिगौ, नङा होमबा? रायजो राजाफोर, दा बिराद दुखुनांथाव आरो लाजिथाव बे दोलोआ। नंखायनो दिनै जों बुंनांगोन इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरिफोरनि जेनाखि बाथ्रा, बैफोरनि बाथ्राफ्रा जाहैबाय अनला खारियाव आगान थायै। दा बिसोरो जाहैबाय जाथिनि खुनु साननो रोङा बिथांमोना, माने बिथांमोना जाहैबाय गाव गावनि गादिनि फारसे सिन्था खालामग्रा दैदेनगिरिफोर बिसोरो। ओमफ्राय जाथिया दिनै मा जालांदों बेखौबो नोजोर होआ बिसोरो। माने बै समावलाय बिथांमोना मावनो रादाय होदोंमोन, नाथाय दिनै जेब्लानाखि थाखानि मोखां नुयो अब्ला बिथांमोननि गासै साननाय हनाय गासैबो सोलायबाय आरो जाथिनि नांनाय नाङैखौबो सोलायबाय, जाथिया मा जेंना जादों बेखौबो सोलायबाय, एनडिएफबि बिदा फंबायफ्रा मा जेंना दं बेखौबो सोलायजोब्बाय, टटेलि कमप्लिट सोलायबाय। बेनिखायनो रायजो राजाफ्राबो कमप्लिट सोलायनानै बिथांमोननि जेनाखि सरखार, बे सरखारखौ अराय समनि थाखाय बिदाय होनांगौ।